गिबियाव बयखौबो बिएन बड' निउस चेनेलाव बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। बर'फोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै आसामाव फोसावनानै होगोन 31 मार्च खालि। बेनिनो आसाम सरकारा साखाफारा खालामगासिनो। बे फोसावनाय हाबाफारिया गुवाहाटीआव खुंफुंजागोन होननानै इएम रनजित बसुमतारी बिथाङा बुङो। बिथाङा बुंबावोदि 17 बोसोर बिपिएफनि सरकारा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान 31 मार्च बे जोनोम सानखौ आसाम सरकारनिसिम फरायसा सान एबा माबा मोनसे सान बिनायनिबो बिथांमोना जेबो नलेजआनो गैखाया, साननो हानाय मेलेमानो गैया। लोंग्लुं जाग्लुंजोंनो 17 बोसोरखौ ओरैनो फोजोबलांदों। मख'नो गोनांदि 17 बोसोराव बड'फानि मुसुखाया हाग्राजों बुंफबनायमोन। बैफोरखौ बिपिएफनि सरकारा फोसाबनो समानो गैयामोन। नाथाय प्रमद बर'नि दैदेननाय सरकार बेफोरखौ फोसाबनानै जोथोनै लाखिदों होननानै इएम रनजित बसुमतारी बिथाङा बुङो। बेफोरनो मोनसे सोलायनायनि बिदिन्थि होनना बुङो। सोरबा बेखौ राजखान्थि नोजोरजों सोलायनायखौल' सोलायनाय बुङा। जों मोनफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो सोलायनो नाजादों आरो सोलायबोगासिनोबो दं होनना बुङो। इएम रनजित बसुमतारी बिथाङा बुंबावोदि बड'फानि जोनोम सानखौ दुलाराय फरायसा सान हिसाबै मानिहोनो हाबाय। बेयो मोनसे बर'नि गोग्गाथाव बाथ्रा आरो गुबुन गुबुन जोहोलावफोरनि मुङैबो हानायमानि आसामनि मानसिफोरनो मिथिहोनानै मोनफा मोनफा सान हिसाबै गनायहोलांनो हायोब्ला बियो जोंनि देरहासारनाय जानो हागोन होननानै इएम रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिबावो। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीया हाग्रामा महिलारीनि सायाव फिनजाथाय होदों। हाग्रामा महिलारीया बर' रावखौनो मोजाङै बुंनो हाया आरो इंराजिखौ बोरै बुजिनो हानो। हाग्रामा महिलारीया शिब सोदोबखौ गोरोन्थियै बाहायबोबाय थादोंमोन आरो बिथाङा बुंबावो हाग्रामा महिलारीनि समावबो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार एबा सिएम होनखायोमोन आरो आलादा बड'लेण्डखौ हाग्रामा महिलारीया माब्लाबाबो लुबैयामोन आरो दाबो लुबैया। बिटिआरनि सागानगिरि एबसु आरो एनडिएफबिनि मोनब्रै हानजाया गोरोबथा खालामनानै दफाफोरखौ मावफुंजोबोब्लानो आलादा बड'लेण्डनि बिथाया गोख्रों जाखागोन होनना बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुङो। नाथाय हाग्रामा महिलारीया गावनि गार्डिनि थाखाय सिमांनि बाथ्राखौ रायजो राजाफोरनो फोरमायना होनायनि अनगायै जेबो गैया होननानै बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गोख्रों रावजों सोंखारियो। रायजोआव बार अखाया गोबां जायगायावनो सिलिंखार खालामगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। बेबादिनो डिब्रुगड़ सहराव बार अखाजों गोबां मोब्लिब थारा जजोबदों। लोगोसे गोबां बार अखा फैनायनि जाहोनाव सुबुंफोरनि गोबां खहा जादों। डिब्रुगड़ सहराव गोबां बार अखानि जाहोनाव बिफां लाइफां मोब्लिब खुन्थियाजों लोगोसे गोबां न' बांफोराबो सिलिंखार जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थान्दै हान्जाया मिरु बिसायख'थि आय'गजों गोनांथार सावरायलायदों। बिटिआरनि सिङाव गोदान गोदान बियाब सोरजिनाय आरो थाखानाय क'क्राझार लकसभा बियाबखौ रिजार्भआवनो लाखिफिननांगौनि दाबिजों गोनांथार सावरायलायदों दुलाराय बर' फरायसा आफादा। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया गासै मोनथाम दाबिखौ लानानै बिथांखि गथायदों। दिपेन बर' बिथाङा बुंदों मिरु बिसायख'थि आय'गनि आसामाव लकसभा आरो बिधान सभा दाफामनाय हाबाफारिखौ एबसुआ बरायदों, नाथाय डिलिमिटेसन खालामनो थांनायाव बर'फोरा जेबो खहा जानो मोननाय नङा। बेयो एबसुनि रोखा दाबि होननानै दिपेन बर' बिथाङा बुंदों। मिरु बिसायख'थि आय'गनिसिम एबसुआ दाबि खालामदों बिटिआरनि सिङाव थानाय मोनब्रै जिल्लायाव मोन 14 गोदान बियाब दाफुंनो मिरु बिसायख'थि आय'गनिसिम दाबि दैखांदों। बेनि गेजेरावनो मोन 8 बियाबखौ एसटिफोरनि रिजार्भ खालामनांगौ होननानै बिसायख'थि आय'गनिसिम दाबि दैखांबावदों। बेनि अनगायैबो बिटिसिआव थानाय मोन 40 बियाबनि गेजेराव मोन 30 बियाबखौ रिजार्भ खालामनांगौ होननानै गोनांथारै दाबि दैखांनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायनानै होयो। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।